सासे एसीएस अफिसारनि न'आव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि रां जाख्ल'नाय एबा घुस लानायनि सायाव गोख्रों अजद सासे एसीएस अफिसारनि हेंथायै नंगौ बे समाव लानानै फैदों एसीएस अफिसारनि गोबां रां जाख्ल'नाय एबा घुस लानायनि सायाव मोनसे गिदिर रादाब घुस लानायनि केसआव हमजादों एसीएस अफिसार लासित कुमार दास बिथाङा एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि जाउनाव गोबां बिबांनि सना गहेनाजों लोगोसे नगद रांबो हमनो हायो एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव घुस लानायनि मुङाव बे गोख्रों सिग्रोमनाय एसीएस लासित कुमार दासनि न'आव लोगोसे बेबायदि गोख्रों अजदनि उनाव खायो बिथां एसीएस लासित कुमार दासखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां एसीएस अफिसारनिफ्राय सोमोन्दो थानाय मोनगु बैंक एकाउन्टआव 80 लाख रांनि बारा जमा दंमोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे सांग्रांथियारि सिग्रोमनायनि गेजेरजों बिथांनि न'निफ्राय नगद 48 लाख 38,150 रां आरो खावसे किल'ग्रामनि सना बोखांनो हायो मख'नो गोनांदि सासे अजद होगिरिनिफ्राय 45,000 रांनि घुस महरै दाबि खालामदोंमोन बिथां एसीएस अफिसारा आरो बे घुस लानायनि उनाव गुवाहाटीनि हा रेकर्डनि उफ्रा बिथोनगिरि महरै खामानि मावबोनाय बिथां एसीएस अफिसारखौ डाइरेक्टरा हमनो हायो एन्टि करापसन ब्रान्चआ 10 घन्टा संदाननानै गुवाहाटी बेलथलानि कुइन्स गार्डेन एपार्टमेन्टआव सिग्रोमना 48 लाख 38,150 नगद रांजों लोगोसे 72 लाख रांनि सना गहेना बोखांनो हायो एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'निफ्राय घुस लानायनि केसआव हमजादों एसीएस अफिसार लासित कुमार दास बिथाङा एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि जाउनाव गोबां बिबांनि सना गहेनाजों लोगोसे नगद रांबो हमनो हायो एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव घुस लानायनि मुङाव बे गोख्रों सिग्रोमनाय एसीएस लासित कुमार दासनि न'आव लोगोसे बेबायदि गोख्रों अजदनि उनाव खायो बिथां एसीएस लासित कुमार दासखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां एसीएस अफिसारनिफ्राय सोमोन्दो थानाय मोनगु बैंक एकाउन्टआव 80 लाख रांनि बारा जमा दंमोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों लोगोसे सांग्रांथियारि सिग्रोमनायनि गेजेरजों बिथांनि न'निफ्राय नगद 48 लाख 38,150 रां आरो खावसे किल'ग्रामनि सना बोखांनो हायो मख'नो गोनांदि सासे अजद होगिरिनिफ्राय 45,000 रांनि घुस महरै दाबि खालामदोंमोन बिथां एसीएस अफिसारा आरो बे घुस लानायनि उनाव गुवाहाटीनि हा रेकर्डनि उफ्रा बिथोनगिरि महरै खामानि मावबोनाय बिथां एसीएस अफिसारखौ डाइरेक्टरा हमनो हायो एन्टि करापसन ब्रान्चआ 10 घन्टा संदाननानै गुवाहाटी बेलथलानि कुइन्स गार्डेन एपार्टमेन्टआव सिग्रोमना 48 लाख 38,150 नगद रांजों लोगोसे 72 लाख रांनि सना गहेना बोखांनो हायो एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'निफ्राय लोगोसे मावख'गिरिफोरा बिथांनि गोबां इन्सुरेन्स पलिसिजों सोमोन्दो थानाय फोरमान बिलाइफोरखौबो जब्द खालामदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों नंगौ बे समाव सासे एसीएस अफिसारनि न'आव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि रां जाख्ल'नाय एबा घुस लानायनि सायाव गोख्रों अजद सासे एसीएस अफिसारनि हेंथायै गोबां बिबांनि सना गहेनाजों लोगोसे नगद रांबो हमनो हायो एसीएस अफिसार लासित कुमार दासनि न'आव